हेलौ राइस नोंथांमोन, आंनि दुब्लियाव माइ नायनो फैदों। माइया मोनलांबायानो, हाजागोन ना हाजादिया बेखौनो नायनो फैदों आङो। नोंथांमोनहा आंजों लोगोसे थफादो, नोंथांमोननो देखायहैनोसै आङो। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय। लामाया नै बेबायदि राइस नोंथांमोन, माइया नैबेनो राइस नोंथांमोन, बेनो माइया। नांबावगौ मोननो एसे, मथा मथि सप्तासेबानो हाजाहैसिगोन। माइया नैबेबो नायदो, बिराद बरिया जादों। देग्लाय माइखौ नैबे मेचिनजों हानाय जागोन राइस नोंथांमोन।